हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गोबाव सम जों दिनै साइन्स एन्ड टेक्न'लजि केटेगरियाव भिडिअ बानायनो लाबोदों। स' जोंहा दा बे समाव आइडिसि मुकनि एग्जाम सेन्टार चेक खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। थामहिनबा जोंहा एग्जाम सेन्टारा रिलिज जाबाय आरो माब्ला डेटआव नोंनि एग्जामा दङ बेबो नोंथांनि जि एग्जाम सेन्टार बेवहायनो मेनसन खालामनानै फैखायो। स' बेनिखायनो आं नोंथांमोनजों स्टेप बाय स्टेप शेयार खालामगोन जे नोंथांमोना माबोरै एनपिटिएल एग्जाम थामहिनबा आइडिसि मकनि एग्जामनि थाखाय सेन्टार आरो एग्जाम डेटखौ माबोरै चेक खालामनो हायो। एग्जाम डिटेल्स नोंथांमोना चेक खालामजाजोबखागोन आरो बेवहाय फुल्लि एक्सप्लेन खालामनानै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो बेखौ नोंथांमोना जेबो वेबसाइटआव थांनो नाङा, डाइरेक्टलि नोंथांनि मबाइलाव थांनानै जिमेइलआव हाबहैब्लानो जाबाय आरो जिमेइलाव नोंथांमोना मोनसे मेल फैनाय नुनो मोनगोन नोंथांमोननि मबाइलाव। इभेन सोरनावबा थांथ'वाखैबो जानो हागौ, थामहिनबा थांगोन बेयो थाबैनो। स' बे जिमेइलनि फार्स्ट हेडलाइन्सआव लिरनाय थागोन एनपिटिएल एग्जाम्स एप्रिल 2025 एग्जाम सेन्टार डिटेल्स रिलिज। माने जे मकनि जे एग्जाम बेनि एग्जामनि जे एग्जाम सेन्टारा रिलिज जाबाय जि एप्रिल मासाव थामहिनबा एप्रिल दानाव जानो गोनांमोन जाय एग्जामा सिगां एप्लाइ खालामनाय समावनो एग्जाम रेजिस्टार खालामनाय टाइमावनो एप्रिलनि मोनसे लिरनाय मेनसन खालामनाय फैखादोंमोन। बेवहाय नायनो हागोन नोंथांमोना स्क्रल खालामबाथाय नै नुनो मोनगोन एनपिटिएलनिफ्राय डियार केन्डिडेट ग्रेटिंस फ्रम एनपिटिएल। स' बेखौ आं फरायबाय थाला, नोंथांमोना गावबा गावनियाव फरायब्लानो जाबाय। आं डाइरेक्टलि माबोरै नोंथांमोना थ्रु उइथ इउर मबाइल फन नोंथांमोननि मबाइल फनजों माबोरै नोंथांमोना एग्जाम डिटेल्स, एग्जाम सिटि आरो एग्जामनि जि डेट माब्ला जागोन बेखौ नोंथांमोना खेबसेयैनो नायखानो हायो, बेखौ आं फोरमायहरनो नागिरदों। स' बेनि थाखाय नोंथांमोना नैबे जि मेल फैनाय बेखौ नोंथांमोना स्क्रल खालामनानै नै बेवहाय नै स्टेप्स एक्सेस दा निउ लग इन टु भिउ द सेन्टार डिटेल्स बेवहाय नै गाहायाव फैनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि नुनो मोनगोन। बेवहाय नोंथांमोना नैबे गाहायाव स्क्रल खालामबावोबाथाय नैबे नाम्बार 1 अपसन नुगोन, बेवहाय आरो लिंक होना दोनदों। नैबे लिंकआव थुनो नांगोन। थ' बेवहाय लिंकआव थुनायनि सिगां मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि, बेवहाय जोंहा जाय जिमेइलाव फैदोंमोन बे जिमेइलखौ होनांगोन आरो बेवहाय पासवर्ड होगोन आरो पासवर्डआ नै इयार डेट माने नोंथांनि डेट अफ बार्थखौ उल्था होनांगोन। जाय इयारखौ सिगां होग्रोनांगोन, बेनि उनावसो मान्थखौ होनांगोन आरो बेनि लास्टआवसो डेटखौ होनांगोन। स' आङो लिंकआव क्लिक खालामनोसै। नैबे लिंकआव क्लिक खालामदो नोंथांमोनाबो। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांखौ मोनसे वेबसाइट सिङाव लानानै थांगोन आरो बेवहाय बेफोरबायदि इन्टारफेस मोनहैगोन आरो बे इन्टारफेस सिङाव थांनानै नोंथांमोना बिनि गाहायाव मोनसे अपसन नुनो मोनदों क्लिक हियार। नैबे खायमा एसे गोथांसोनो नुनो मोनदों, बेवहाय नोंथांमोना क्लिक हियाराव क्लिक खालामनानै होनांगोन आरो बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेफोरबायदि अपसन ओंखारगोन एनपिटिएल जानुवारि टु एप्रिल 2025 एग्जाम पर्टेल बेफोरबायदि ओंखारगोन। स' बेवहाय नोंथांमोना नैबे इमेल आइडियाव नोंथांमोना जाय एग्जाम रेजिस्टार खालामनाय थामहिनबा जाय जिमेइलाव नोंथांनाव दा मेल फैदों बे मेला फैनाय जि जिमेइल आइडि बे जिमेइल आइडिखौ नोंथांमोना नै बेवहाय होनांगोन। बिनि उनाव पासवर्डआव नोंथांमोना नोंथांमोननि डेट अफ बार्थखौ होनांगोन। डेट अफ बार्थखौ आं दहायनो बुंखाबाय, इयारखौ फार्स्टआव होनांगोन, बेनि उनाव मान्थखौ होनांगोन, बेनि उनाव लास्टआव डेटखौ होनांगोन उल्था। स' बेनिखायनो आं दायो जिमेइलखौ सेलेक्ट खालामनानै लाबाय। स' बेयाव आं अलरेडि होखानानै दोनदोंमोन, बेनिखायनो बे डाइरेक्टलि थांबाय। अब्ला बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। बेनिफ्राय नोंथांमोना स्क्रल डाउन खालाम, बेवहाय आंनि नाम ओंखारबाय, डिटेल्स सब ओंखारजोब्बाय, इमेल आइडि, डेट अफ बार्थ। नै आं बेखौ ब्लार खालामनानै होआसै नोंथांमोना बुजिनाय नङा साननानै। बेनिफ्राय डाइरेक्टलि नै बेवहाय एनपिटिएल एग्जाम सेन्टार होननानै गाहायाव गोबां डिटेल्सै फैजोबगोन। नै जोंनि कर्सआ जाहैबाय एयार पलिउसन एन्ड कन्ट्रल। नै जोंनि कर्सआ, बेनिफ्राय बेवहाय बेयो नोंथांमोना नायनो हागोन। नै आंनि एग्जाम एड्रेसा गोग्लैदों इकम टावार 3rd and 4th फ्लोर भिआइपि रड अपिपि एसटिडि स्कुल बर्डजार एरिया काहिलिपारा गुवाहाटी। नै बे नायनो हागोन। नै स'
बेयो जाबाय नै बेफोरबायदिनो नोंथांमोना चेक खालामनो हायो। आई होप नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन। स' नोंथांमोना डाइरेक्टलि जिमेलाव थांनानै चेक खालामहैब्लानो जाबाय। आरो जुदि जिमेलाव थांनानै चेक खालामनो बादोंब्ला आं डाइरेक्ट लिंकखौ होनानै होगोन आरो बे लिंकआव थांनानै नोंथांमोना नोंथांमोननि जिमेल आरो पासवर्डखौ होनानै नोंथांमोना डाइरेक्टलि चेक खालामनो हागोन। जायफ्रा जोबजासिम नायबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं। जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामनानै फैबाय थानाय समाव फैबाय थानाय बुब्लियाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिं थाबाय। थेंक इउ भेरि माच। लाभ इउ अल। बाय बाय।